हेल्ल' लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरग्रोनानै लाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दायो आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना गोदान भिडिअ। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै लाफा लादों आरोना आङो लोगोफोर सायनो थाखाय माने बेखौहाय आङो लाफाजों दिनै नाजों खारै संनानै जागोन आरोना। बेनिफ्राय दायो आं बेखौ बासिनोसै लाफाखौ गोमोन गोमोनखौहाय आं गारनोसै आरो बिलाइ गोमोन गोमोन एसे गाज्रि नुनायफोरखौ बासिनानै माबानोसै आरोना सायनोसै। ओमफ्राय बेखौहाय सायखांनानै गोलाव गोलावैनो सायखांनानै दाहाय आङो खारैसो जागोन नालाय सुखांनानै फिसा फिसा हागोन आरोना बेखौहाय। नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ। संनोसै नै लोगोफोर दानिया नै आं सारायाव होखाबाय आरोना लाफाखौहाय हानानै खारैसो संगोन नालाय माने डाइरेक्ट आं थाव सेरासै नालाय ओरैनो सारायाव होखानानै लाखाबाय नै। बेनिफ्राय नै नायाबो सायनानै लाखाबाय आरोना। नै नाखौहाय लोगोफोर आङो दायो माने एवफ्रामा आरोना बेखौहाय डाइरेक्टहाय होनोसै नैबे माबायाव लाफायावहाय। बिराद अखा हाबाय आरोना अखा हानायखाय माने रायलायनायखौ मोजां खोनानाय नंला नै साउन्डखौ मोजाङै। आरो आं बिराद गगाबो मोनदोंना गारां थसेब जाजोबखादों गगा मोननाया। दै होनायनि सिगांनो आं एसे माने बेखौहाय माबाग्रोबाय आरोना माबाखौ नाखौ हरग्रोनानै एसे खोबहाबना दोननोसै आं दसे। एसे दै होग्रोनोसै आङो। दाना दै होनोसै आरोना आङो लोगोफोर एसे दै बुरजा होनोसै माने इयो आरामनो मोननाय बायदि जाखाबाय नै दसे गोबाव दोनबायना आङो नाया मोननाय बायदि आराम जाखाबाय आरो। ओमफ्राय दायो आं नै दै होना होनोसै। दानिया आङो नैबे नाखौहाय फ्राय एवहरनोसैलाय आरोना लाफायाव माने एसे बुरजामोन नालाय बेनिखायनो लाफायाव होजोबदिया आङो। ओमफ्राय बेखौ फ्राय एवहरनोसै माने। लोंबाय नै वाव वाव बरिया ना। लाफा ओंख्रि मा ओंख्रिलै बेलाय रानिया दिनैसो मिथिफेरदों खोमा लाफा ओंख्रिखौ। नै लोगोफोर दाना आंना नै लाफा ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै नायाबो नै। बेनिफ्राय नाखौहाय माने आङो एवफ्रामालासिनो जब्ब' होनाय ना बेनिफ्राय एवफ्रामना होनायनिफ्राय माने बिदि ओरैनो गोथाङैनो जब्ब' होनायखौ माने लाफाजों खारै जाबाथाय बिराद गोथावसिन मोनो आरोना आङो। बिदि आराम दैसब जाखायो। ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया नै आङो ओंखाम खुरनानै लाबाय आरोना लाफा ओंख्रिखौ लानोसै। ना फ्राय एवनाय
लाफाजों नाजों खारै बरिया गोथाव एकदमबारे दुन्दिया बाथोन नै दुन्दिया बाथोनबो लादों जा मोदोमखादों गगा मोनबाबो जाबाय आं एकदम लाफा ओंख्रिया गोथावना गगा मोनबाबो जालायबावबाय नायाबो गोथावथार जादों गोदै जादों नाया दुन्दिया बाथोन बिराद मोदोमदों फ्राय एवनायखौ जानायसै दाना नाखौ गोथाव गोथाव जाजोबदों फ्राय एवनायाबो गावनि संनायखौनो माने बाख्नायनानै जाबाय आरोना गोथाव मोनदों नालाय Thì mình làm được điểm tốt tất cả. Đây là cặp sao? À. Harta fuso, mosam kasa ya hai. Mana yang kata disdap salah? Inhawa ode tera. Siapa kan nana? Asal murahnya hai. Ting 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 ting. Dunia bahan lapang keseng zaga tahu. Dunia kerja ketemu sarang kuat sarang. Naya subas nan jalan ini katanya bila artik dah hai. Suan kristian ya. Hawaii channel kan dah semua. Ada. Sudah kan ada. Tere. Dah ada soal. Ini dah jauh. Benar. Sudah. Kami sila bang. Okay. Isi kam lagi nih kam. Ang napsali ada iskun pepe nani orang pagi zagan lapang krim atau zagan tahu mungkin saya. Saya jadi zakar itu hidung kembali. Pokoknya kita lapang krim biar macam mana. Sana biar macam mana sih lapang krim. Hah? Bagus juga. Ini tak bicara. Ji sudah nak ambil jika. Betul lah. Mengpala. Ji sudah stop dia ambil. Satu roda kalam hai. Masa selesai. Dan kamu mana baik ke? Kau dah dikui. 2 kg buso ada kamu. Cibai. 2 kg sama. Kamu ini kau di kamar ke? 2 liter. 2 liter ada sahaja ni. Mereka bikin kau dah 2 kg baru baru pun sudah. Parah saja. Ang bijing super mana kita.
जोंहा स्राब अर्डार खालामदोंमोन आरो स्राब माने जि सुग्रा लिकुइड ओमफ्राय माने बेखौनो माबायदि होनना सोंदोंमोन आङो रानि बिफानाव फेरनो मोनाखै नालाय आङो जाखांबाय लोगोफोर दानिया आङो नै एकदमबारे लाफा ओंख्रिजों जा गोथाव जाखाबाय आरोना दुन्दिया बाथोन लाफा ना ओंख्रिजों ना लोगोफोर इनिफ्राय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनो एकदमबारे गगा मोननानै गगायाना थेने थेने मोनगासिनो दङ इनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर